हेलो गाइस वेलकम बैक टू माय सिडी ब्लॉगर नोंथांमोनखौ आंनि सिडी ब्लॉगर YouTube चेनेलाव फिन खनसे बरायलायबाय गाइसमोन तो गाइसमोन दिनै आं नोंथांमोननो मोननैसो फानि मीम्स लानानै फैदों सो बेनिखायनो गोसोब्ला नायदो आरो गोसो गैयाब्ला खोनासंनानैल' था ओके गाइसमोन आरो गाइसमोन नैबे भिडिअखौ जस्ट एन्टारटेनमेन्टनि थाखायल' बानायनाय जादों बेनिखायनो सिरियासलि लानानै नायनाङा एन्टारटेनमेन्ट हिसाबै नायब्लानो जाबाय तो गाइसमोन सुरु खालामनोसै दिनैनि बे थाइसेबो दागा नाङै श'खौ साला गोदोनि उन्दै समाव हाबा होनाय नेमा दाबो थानांगौमोन मानोना अब्लासो सेंगेल होननाय फंसे सोदोबाबो गैया जागौमोन आरो बायदिसिना भाइरेल जानायफोराबो एसे खम जागौमोन आं मिथिनायाव एग्जाम आरो कर'ना बिसोर मोननैजों माबा नङा माबा मोनसे सोमोन्दो दंलायो नङाबा माने एग्जाम जानोसै समावल'सो कर'नाया फैयो बाइक गोनां सेंग्राफोरखौ सिख्लाफोरा सिनियाव मोस्रोम बास्ताबनाय बायदि बास्ताबो माने मोननो लुबैयो मानो मिथिगौ मानोना बाइक सालायग्रा सेंग्राफोरनि जिउआ जेबो रिस्क गैया मालाबा थैनाबो थांनो हागौ आरे अब्लासो गोदान बयफ्रेन्ड मोनफिनगोन ना टाउन सोहोरफोराव मानो 5 ताला 6 ताला बिल्डिं लुयो मिथिगौ मानोना आजिखालि मानसिफोरा बिराद बांबाय जायनि थाखाय मालाबा बांग्रिं गिदिर फैयोब्ला बायसिनानै थैजोबथो होननासो बानायो बेनिखायनो खबरदार टाउनाव थाहैनायनि सिमां दा नुखा बाइक सालायबानो बेखौ धोनि होनना बुंनो हाया मा थिक बाइकआ लोगोनिबोथ' जानो हागौ सिख्लाफोरा फेसबुकआव सम सम सेंगेल होनना मानो पस्ट होयो जेबो जाहोन गैया जों बायदि सेंगेल सेंग्राफोरखौ एसे खुसि खालामनो थाखायल' गोदो आबौआ आंखौ बुङोमोन गेदेर मानसि जा बयनिफ्रायबो मान मोनगोन आं दिनैसिमहालागै बेसेबांबा देरबाय गेदेर गोलाव जाबाय नाथाय आंखौ रावबो मान होआ हिनजावफोरा जोंनोबो समान मोनथाय नांगौ होनना गाख्रबाय थायो मा मोनथाय गैया बिसोरहा हिनजावफोरा हौवाफोरनि गासैबो ड्रेसखौनो गानजोबनो हायो जों हौवाफोरा बिसोरनि ड्रेसखौ गाननोनो हाया अब्ला बे माबा मोनथाय नङा नामा नै धोनि न'खरनि फिसाजो एबा सिख्लाफोरा मानो दख'ना गाना मिथिगौ आरे बयफ्रेन्डजों बाइकआव गाखोनो खस्थ' जायो मानो बुजिया नोंसोर आं बुजिनानैनो मोना फिसानि लुबैनाय आरो बिमा बिफानि लुबैनाय मानो आलादा आलादा जायो थारैनो जुदि समान जामारनायमोनब्ला आंबो मालाबानो मुकेश आम्बानी बायदि धोनि मानसि जासिगौमोन आं बायदि गोरिबनि फिसाया नों बायदि धोनिनि फिसाखौ लुबैबानोलाय बहा मोनदो बे बाथ्राया फिल्मावल'सो सोलियो रियेल लाइफआव नाय धोनि न'खरा गोरिबनि फिसाखौ मोनबोयो आरो गोरिब न'खरा धोनिनि फिसाखौ मोनबोयो मानो बुजिया नोंसोर गावखौनो मानो लोरबां खालामनानै लायो समझ रहे हो गाज्रि खामानि मावब्ला बयबो मुगैयो बयबो गाज्रि बुङो अब्ला सानी लियन मिया खालिफा मोनखौ मानो मुगैया मानो गाज्रि बुङा बिसोरनि खामानियाबोथ' गाज्रियानो ओ भाई मारो मुझे मारो नहीं ये मजाक हो रहा है अन्नाय फिल्माव हिरोइना बुङो सेंग्रा जानानै सिख्लाया बुंग्रोनांगौ माने नोंथांमोना बुजिखाबाय आरे सेंग्रायाल'सो सिख्लाखौ प्रप'ज खालामनांगौ होनना बबावबा लिरनाय दंब्ला आंनो खोन्थिफै लोगो लोगो आंबो आंनि क्रासखौ प्रप'ज खालामहैगोन Oh my God! धोनिया धोनियैनो थाबाय थाया नंगौ लोगोफोर धोनिया धोनियैनो थाबाय थाया बियो सानसे आरो धोनिसिन जाबावो ये बड़ी अच्छी बात कही यार तो गाइसमोन दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला प्लिज लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला प्लिज साबस्क्राइब खालाम नोंथांनि साबस्क्राइब बाटना गोजा ना गोमो आं बेखौ जेबो मिन्थिया बास थुनानै गुफुर खालामब्लानो जाबाय तो बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय